दैयो गजका समाय जुत थांबाय क्याव हामसाक मंकमाय दाबुक नंगरै बाहायके हिमनाय साबाबा आनो लगी संसिनाय आनि हामजा मंनोबा साबुन रसिनाय लगी संहनै नना आंसं मानि थैयासक न लगी तंनाय हनै नों आनो सामानि सुबाय रबाय क्याव इमान गोबां वाजाक दंमानि बाहायके नोंले आनया गारि गोलांमानि सासुं सासुं आसुगै आं काबुय दंफ्रु गोरैके बो आनि लगी बान्दिना बा गैया फ्रु मुसुंगो बयनो खानि गग्रगनो सानानि गिरिवो खावो बुले खनाय तामो बाहेनानि नोंले बंबराय खुम्बु बारो बेराय खुमनो मदो नंगैनो थांबाय गा जरे वै गोराय सानि दैयो